साफ्रोमबो फरायसाफ्रा जोंनि समाजनि दोहोन आरो सोद्रोम समाजनि हारिमुखौ लाखिनांगौआ फरायसाफोरनि आखायावनो। दा जोङो फरायसाफोरखौ जोङो गोहोगोरा जों खालामनांगोन। फरायसा समाव बिसोरनि गोसोआ गोरलै, दा बेनिखायनो जायखिजाया थासारियाव बिसोरो दिरेल जानो नागिरो बा लामा आन्दायनो नागिरो। दा बिथांमोनहा जाहाथे गावनि थासारियाव थानानै, गावनि जायगायाव थानानै गावखौ गोहोगोरा खालामनानै थांखिसिम सौहैनो हायो, जाफुंसार जाहैनो हायो। सोरबा प्रफेसार जानाय, डक्टर जानाय बा बिजनेस मावनाय, आबाद मावनाय, बेसिम जाहाथे सौहैनो हायो। बेनिखायनो फरायसाफोरखौ जोथोन लानांगौआबो जोंनि बिबान। दिनै GKB एकाडेमि दतमायाव जाय फरायसाफ्रा मेट्रिक पास जादों बिथांमोनखौ आरोबाव थुलुंगा होनो थाखाय जि मोनसे हाबाफारि लादों, बेयो जोबोरै मोजां। बेबादि थासारिखौ जोङो सोरजिनांगौ आरो बेबादि थासारियाव थानानै फरायसाफ्रा गावखौनो गोहोगोरा खालामो। आङो फरायसाफोरनिसिम मेसेजखौ हरगोन जे जोंनि गोसोआ जेब्ला लोरबां जागोन अब्ला जोङो बेंगुरा जागोन। आथिं गैयाब्ला मानसिया पेरालाइज जाया, आखाइ गैयाब्ला मानसिया पेरालाइज जाया, मेगन गैयाब्ला मानसिया पेरालाइज जाया। नाथाय गोसो थानानै गोसोआ जुदि लोरबांब्ला अब्लासो पेरालाइज जागोन। दा बेनिखायनो गोसोखौ अर्गानाइज खालामनांगौ, गोसोखौ गोख्रों खालामनांगौ। बेनि थाखाय फरायसाफ्राबो बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानांगौ, गेदेरफोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ, फोरोंगिरिफोरनि, बिमा बिफानि मोजां मोजां बाथ्राखौ खोनासंनांगौ। फंसे रावानो मानसिखौ देरहासार खालामनो हायो, फंसे रावानो मानसिखौ बिराद गोहोगोरा खालामनो हायो। नैबे समाव आङो बुंबावगोन, जोंनि समाजाव माब्लाबा माब्लाबा गाज्रि रोखोमनि बारहावा बारो। बे बारहावाखौ आं ओरैबायदि बुंगोन, खायफा हान्जाया सोरबा मोजां हान्जाखौ गाज्रि लामाथिं लांनो थुनज्लायो, गोसो बायहोनो नाजायो। लेखा फरायनानै साख्रि मोना, थाखा खामायनो हाया, मोजां मानसि जानो हाया, बेबायदि रोखोमनि गाज्रि मोनसे मेसेज होनानै गोसोखौ बायहोनो नाजायो। दा बेनिखायनो आङो बुंगोन फरायसाफोरखौ, जोंनि जिउआ जिहेथु आगोमा, बेनिखायनो जोङो जोंनि जिउखौ जोथोन लानानै इसोरा जायखौ जोंनो होदों, आथिं, आखाइ, खुगा, गन्थं, बेखौ जोङो गोहोगोरा खालामनानै जोङो आवगायलांनांगोन। सोरबा जोंखौ जुदि गाज्रि बुङोब्ला बेयाव गोसो बायनांगौनि जेबो बाथ्रा गैया। गावनि गोसोखौ गाव थिग लाखिनांगौ आरो आंनि जिउआ आंनि आखायाव मा दङ बेखौ आं मोजाङै मिथिगौ, बेखौ आं मिथिगौ, नाथाय बेखौ आङो जोथोन लानांगौ। दा बेनिखायनो नैबे समा ओरैबायदि मोनसे सम, जाय समाव मोनसे आर्टिफिशियेल गाब, नंखाय गाब, बे सम सम जोंनि गेजेराव फैयो। दा आङो बेखौ जोङो बुंनांगोन जे जों बयबो सांग्रां जानांगौ, जे फरायसाफ्रा साफ्रोमबो थिंक पजिटिभ, नंगुबैखौ साननांगौ, गावनि सायाव फोथायनाय थानांगौ, साखोन सिखोन थानांगौ, गेदेरफोरनि जिउ खौरांखौ फरायनांगौ। बेबायदि हुदाखौ दानानै लायोब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा देरहासार जागोन, बेखौ आंहा मिजिंथिनाय दङ। नंगौ, जोंनि गेजेराव रांखान्थि जेंनायाबो फैयो मालाबा मालाबा, नाथाय बेखौ आं खावलायगोन, थाखा फैसा गैया होननानै कलेजाव एडमिसन लाया, बे जानो मोना। कलेजाव एडमिसन लायाब्ला नोङो बोरैथो BA पास जानो, बोरैथो नों साख्रि मावहैनो हानो। बेनिखायनो आङो बुंगोन जे थाखा फैसानि जेंनाखौ बांद्राय गिदिर साननाङा। मानो होननानै बुङोब्ला कलेजाव एडमिसन लानो बारा थाखा फैसानि गोनांथिबो गैया आरो बेबायदि मोजां खामानियाव मदद होग्रा मानसि जोंनि समाजाव गोबां दङ। एडमिसन लानानै होग्रा, फरायनायाव थुलुंगा होग्रा गोबां दङ। दा जोङो जुदि माबा मोनसे जेंना जादों होननानै बेनि थाखाय जोङो गाबबाय थायोब्ला, दुखु मोनबाय थायोब्ला जानाय नङा। नाथाय जेंनाखौ जोङो बोरै सुस्रांगोन, बैखौसो जोङो फकास खालामनांगौ। दा आङो बेखायनो बुंबाय जे थाखा फैसा जेंनाखौ जोङो जेंना होनानै थानाङा, जोंनि जिउखौ जोङो बरबाद खालामनाङा, नस्थ' खालामनाङा। दिनै गोबां मानसिनि बिदिन्थि दङ, जोंनि बे हादोरावनो दङ। शीतल देवीनि खोथाखौ आं बुंगोन, बिथाङा थाइनै आखाइबो गैया, थोंनै आथिंजोंनो बिथाङा इसोर सिबिदों, थोंनै आथिंजोंनो बिथाङा लेखा फरायदों आरो थोंनै आथिंजोंनो बिथाङा बोरला गावनानै सनानि मेडेल मोननो हादों।
बेनिखायनो आङो बुंगोन फरायसाफोरखौ बैबादि साक्सेस स्ट'रिखौ फरायनांगौ सोलोंनांगौ शीतल देबियाबो जानो लोंनो थाखा फैसा गैयामोन माइरं दैरं गैयामोन नाथाय बिथाङा गाबनानै थायाखै दुखु मोननानै थायाखै गोनां जानाय समाव बिथाङा मानसि गेदेरफोरनियाव थांदों आखाइ फोलावहैदों रिलेटिभ्सफोरनियाव खुरमा बाहागिफोरनाव थाखा फैसानि मदद बिहैदों एडमिसन लानानै जाहाथे बियो फरायनो हायो बेनिखायनो थाखा फैसानि जेंनाखौ जोङो जेंना होननानै थायोब्ला जानाय नङा मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन